गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। उदालगुरि जिल्लानि अरां पुलिसा थांनाय हराव 15 नं माहारियारि राजालामानिफ्राय गासै 110 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे AS13QA001 नम्बरनि गंसे स्विफ्ट गारि आरो गान्जा फालांगिजों लोब्बा थानाय सासे फालांगिरिखौ हमनो हायो। हमनो हानाय गान्जा फालांगिरिखौ तपन बसुमतारी होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि हमनो हानाय गान्जाखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय अरां फारसे लाबोबाय थानाय समाव अरां पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि लानानै स्विफ्ट गारिनिफ्राय गान्जाखौ बोखांनो हायो। हमनो हानाय गान्जानि बेसेना हारिमारि बाजाराव गासै 59 लाख रां जागोन होननानै अरां पुलिस थानानि बिबानगिरि शरद चन्द्र कलिताया मिथिहोदों। नाम কি আপোনাৰ? তপন বসুমতাৰী। ঘৰ ক'ত ঘৰ? নিছলামাৰী। দেউতাৰ নাম কি? নিমলা বসুমতাৰী। ক'ৰ পৰা ক'লৈ আনিছিল মালটো? এইটো অৰুণাচলৰ পৰা। অৰুণাচলৰ পৰা। মালটো কাৰ? মালটো এইটো মাছবাদৰ মালিক। মালিকৰ কি নাম? মালিকৰ নামটো মই ইমান নাজানো, পাহৰি গ'ল, মোবাইলত আছে ছেভ কৰা। আপোনাৰ কি গাড়ীখন কাৰ? আপোনাৰ? মোৰ নহয়, আপুনি কি ড্ৰাইভাৰ? ড্ৰাইভাৰ।